सारदोंसो फर्स्ट टाइम नामा? फर्स्ट टाइम दोनैसो। फर्स्ट टाइम? फर्स्ट टाइम। नुफेराखैमोनलै। मडेलनि भिडिअ खेबग्रा ओरैबायदि ब्लगार्सफोर फैदोंना नुयोब्ला सोमोनांथाव आरोखि नुवाखै नै उन्दुलायनानैबो खेबो गरद फुलायनानैबो भिडिअ खेबो ओरैबायदि माने आल्ट्रा मडेल आरोखि। सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कनि एन्ट्रेन्स गेट। जोङो बेजों थांगोन जोंजों लोगोसे माखासे लोगोफोर दङ जोङो बिदिब्ला जों थांगासिनो दङ। नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांगोन। सोमखोर मिथिंगा समायना बिसिबांबा जोंनि गोसोखौ गोजोनग्लाय होयो। लोगोफोर आंनि ग्लाय ब्लगाव आरो नोंथांमोनखौ बरायलायबाय। दिनैहाय जोङो जोंनि गोसोफोरखौ थाजिम खालामो जोंनि गोसोफोरखौ रंजाहोनो जोङो दिनै ओंखारबोदों सिखोना जाहार नेसनेल पार्कआव। दा जोङो मोनफैबाय आङो भिडिअखौ बेनिफ्राय खालामबाय। बेवहाय शिब मन्दिर दङ। शिब मन्दिरनि साखाथियाव ओरै लामा दङ जायखौ सेंग्रा सिख्लाफ्रा लैहोर लैहोर थांनानै पिकनिक स्पट जाहैयो सरलपारा पिकनिक स्पट। ओरै थांला बिसमुरि देग्लि ओरै थांबाय बिनिफ्रायहाय नै बेजों थाङोब्लानो थांसै दा थांसै माने बेबायदि बिफां लाइफांफोरनि बारहावाफ्रा एसे दस्रा दा बेयाव थांनानै एसे बिन्दास गोजोनग्लाय हैनोसै आरोखि गासिबो जानांगौ गोबाङा फैबाय आरो फैयाखै जानांगौ फैयोब्ला फैदो आरोखि जायगाया खिन्थु हेभि आरोखि बिदिब्ला चल' यार आबहावाखौनो चेन्ज जानाय बायदि मोनो आरो माने गुसु साइलेन्ट ओरैबायदि मोजां मोनखायो आरो खुगाजों बुंनानै फोजोबनो हानाय वेलकाम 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 आलायखुंग्रि दैसा होगासिनो दं नै माने जायगायाव सफैनानैहाय फट' लादों आरोखि बा औ साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय नोंखौ आरोखि नै खेबग्राफ्रा लेटेस्टखा औ नै आलायखुंग्रि दैसा फार्स्ट टाइम नामा? फर्स्ट टाइम दोनैसो। फार्स्ट टाइम? फर्स्ट टाइम। नुफेराखैमोनलै। बे जायगाफ्रा जाहैबाय फुजा होग्रा। बेयाव गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय फुजा फैयो न'खरनि फुजा बोथोरनि फुजा बायदि बायदि फुजाखौ बेवहाय होफैनाय जायो। बेनिफ्राय गेदेरमा माखासे सुबुंफोरनि नाम लानानै बेवहाय फुजा फाथाल होफैनायखौ नुनो मोनो। जेरैबो ओरैबायदि टाइल्सनि मोजां खालामनो हादों। नैबे बिथाङानो जाहैबाय सिखोना जोहोलाव बर'नि टप दावहा नांग्रा आखा फाखा एकदम पारफेक्ट आरोखि बियो ओइ देन्जारमोन आरोखि बिनि हिस्ट्रिखौ नायोब्ला दारि मावलायखायो आरोखि ओरैबायदि बेनोसै आरोखि बेनिफ्राय नैबे दैया जाहैबाय आलायखुंग्रि दैसा जाहैबाय बियो। दा गोबां मानसिफ्रा होनो जाहैबाय बेवहाय माने बेयाव अन्थाइयावहाय थै नुयो दासिमबो स' आङो देखायनोसै दा बेवहाय थै नुयो नुमारो ना नुमारा आङो भिडिअखौ आंनि भिडिअनि गेजेरजों आं देखायनो नागिरदों। दा अन्थाइफ्रा दासिमबो गोजा गोजा जानानै दङ होननाया नै बेयावनो आरो नै नंगौ नोंथांमोना मोजां नोजोर होनाय बे गोजा गोजा नै गोजा गोजाजोब आरो नै दासिमबो अन्थाइफ्रा नै गोजा गोजा थै नांनाय बायदि नुयो। दा बेखौनो होनो जाहैबाय दासिमबो आलायखुंग्रि दैसायाव सिखोना जोहोलावनि थैया दासिमबो दङ होननानै गोबां मानसिफ्रा फोथायो आरोखि नै गासिबो गोजा गोजाजोब नै बेनो नै बे दैया आलायखुंग्रि जावलिया देवान हाग्रायाव नै फैसा थाइनै दंलायो नै बाहाय बयबो दंलायो नै बहाय फुजा होफैयो नै बे अन्थाइयावहाय माबा माबि फुजा होयोलै बायदिसिना नै दा गोबां जोंनि लोगोफ्रा फैनानै भिडिअफ्राव नुयो बेयावहाय माखासे अन्थाइफ्राव थै नांनाय दङ होननानै गोबां मानसिया मिथियो हिसाबै नायबाय नै सारा ओरैबायदि आल्ट्रा मडेल खेबदों नै बिदि मबाइला एकदम दै सिङावसो खेबजालायखायो आरोखि ओरै देन्जारखा नै दैयाव सोमनानै खेबथारखाबाय हनै देन्जारलै दैयाव सोमना खेबबाय नोंथांमोना दा नायदो नै थैयानो अन्थाइयाव नाङा दंजोबो नै गोजा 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 गोजानो नै आल्ट्रा स्टाइल खेबबाय नै मबाइलखौ सोमनानैहाय माने आल्ट्रा मडेल आरोखि बियो ओरैबायदि देन्जार आरोखि खिन्थु जों सोमनो हाया। लोगोफोर जोङो बेयावहाय गिदिंजोब्बाय नायबाय बेनिफ्राय गासै बे दैसाफ्राव जोङो नायबाय दा जोङो बेयाव नुफैनानैहाय गोबां मानसिफ्रा बुंदोंमोन सिखोना जोहोलाव आलायखुंग्रि दैसायावहाय माने अन्थाइयाव दासिमबो बिनि थैनि गाब दङ होननानै जोङो नायबाय नंगौ बेनिफ्राय जोङो दायो बेनिफ्राय ओंखारलांनोसै जोङो मोननैसो फट' लाबाय बेनिफ्राय जोङो दा
गुबुन फारसे जोङो आगान सुरलांफिननो जों सानबाय आरो दा ओरैबायदि मडेलनि भिडिअ खेबग्रा ओरैबायदि ब्लगार्सफोर फैदोंना नुयोब्ला सोमोनांथाव आरोखि नुवाखै नै उन्दुलायनानैबो खेबो गरदफुलायनानैबो भिडिअ खेबो ओरैबायदि माने आल्ट्रा मडेल आरोखि खेबनाय स्टाइलानो बेनिफ्राय जोंल' नङा गुबुन जायगाफोरनिफ्रायबो गोबां मानसिफोर फैलाबायो नायफैयो माने सोरबाया बिदिनो नायनो फैयो एक्सप्लर खालामफैयो आरो सोरबा सोरबाया फुजा फाथालनिफ्राय फैयो आरोखि बिदाय लाथ'बाय गेदेरमा सिखोना जोहोलावनि जायगानिफ्राय जोङो बिदाय लालायथिबाय आरो जों ओंखारलांनोसै थांफिनसिगोन गोसोखांबाय थागोन सिखोना जोहोलाव नोंनि जिउआ आलो गोजोन बर' माहारिफोरनि थाखाय मख'जाबाय थाथाव गोसोखांबाय थाथाव जानानै थाथोंसै दायो जों नैबे सिखोना जोहोलावनि जि खाम्फा बा मुसुखा जों बेनिफ्राय जोङो थांसिगोन गुबुन जायगायावहाय माने खोनानो मोन्दों बेयाव माबा माबि जोङो नुबावो आरो जायगा दंबावो जोङो दा बिदिबा थांनानै जों नायनि जोंहा लामाया बिराद फिसाल' जों बेजों थांनानै नायनि बेजों थांनो जोङो ओरै जाबाय नैबे अरनबारि गेजेरनि नैबे लामाजों दा बेवहाय मा मोनो जों बेखौहाय जों थांनानै जों नायगोन दा पस्टार नुफैबाय नै ब्रह्म बोराइ बाथौ थानसालि नै बियो दैमुगुरि ना मा होनो बे जायगानि आरो खोनानो मोन्दों सिखोना जोहोलावनि थुंग्रि बांखार बायदिसिना दङ होननानै खोनानो मोन्दों बेखायनो सिखोना जोहोलाव आलायखुंग्रि खाम्फानिफ्राय बिसिबांबा खोला नामायबोनानै जों माने बेबायदि नागिरलाबायदों आरोना जों एक्जेक्टलि जों मिथिया आरो जोंखौ दिन्थिफैग्रा गाइड होग्राबो गैया दा जोंसो ओरैनो आंगो सांगो नागिरलाबायदों दा गैया मोननाय नङा बायदि मोनबाय जोङो फैफेराखैथ' दिनैसो फार्स्ट टाइम फैनायनि ओमफ्राय नै बिसिबांबा हाग्राबारि ओमफ्राय हाबलाबायनानै नागिरनोबो एसे गिनायबो मोनलाङो आरोना जावलिया बारियावहाय एसे उसुबिदाबो मोनलाङो बेयावबा मा जुनारफोर दं बेबायदि साननाय फैयो आरो थामाम नागिरबाय आरो जोङो जेरावबो मोनाखिसै नागिरगासिनो दङ लोगोफोर नागिरगासिनो दङ आंथ' एसे बोरैबाबो मोनलाङो बे अरनबारियावहाय फाग्ला बिदि जायो ओरैबायदि ना दङ लोगोफोरनि बेवहायनो आयौ नैबे मुराबारि अयथासार ना दङ नै बेहाय गोरै जावलिया बारियाव जोङो दासिमबो जों मेङाखै आरो दासिमबो जों नागाराखै जों नागिरगासिनो दङ हालाय हाफाय बबेजों थांनो बबेजों मानो जों नागिरगासिनो दङ बबे जायगायावहाय बेबायदि मोनसे फुजा होग्रा थानसालि आरो सिखोना जोहोलावनि बेबायदि फरवाल दङ जों बेखौ नागिरगासिनो दङ आरोना जों थांगासिनो दङ जों बेयाव नागिरबावनि हो मादि दोनदों माबायदि होनदों ज्राव होनदों ना मा होनदों गैया माथो नुवाखिसै लामाया दासो ओंखारगोदान नै आथिं गेदेर ओंखारनायनि सिन दङ दासो ओंखारलांदोंलै बेजों देन नै लामाया दासो फैगोदानखा औ ओरै फैलाबायबायलै फांगा नागिरलाबायबाबो मोनाखिसै आरो जोङो औ जायखिजाया बेयाव थांनोसै मोनाखिसै हा लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ फोजोबबाय जोङो नागिरबाबो मोनाखिसै 2 किल'मिटार खोलाजों फैबाय अब्लाबो जों मोनाखिसै दा जों मेंनायबो मोनबाय जों दावखोफिननायसै गावबा गावनो फारसे भिडिअखौ बेखिनि फोजोबबाय सोरबा जुदि नुदोंब्ला बबे जायगायाव दङ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय बाय लोगोफोर